खुलुमबाय रिलाइभ निउज 24 आं रमेन बर' दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार रादाब लानानै फैदों। बर' हारिनि थाखाय जिउ बावनाय एनडिएफबि मुंख्लं बिथांमोननि नखरफोरनिफ्राय गोसो गाबखांनानै मुंख्लंफोरनि मुङाव रिहेबिलिटेसन होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। बिटिआर एकर्ड जानाया दिनैसिम 2 बोसोर बारलांबाय, नाथाय एनडिएफबिनि मुंख्लंफोरनि मुङै नखरनो दिनैसिम जेबो होआखै सरकारा। दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना नब्लाङाव गोबां दाब दाब जायगानिफ्राय बर' हारिनि थाखाय जिउ बावनाय एनडिएफबि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा सरकारनिफ्राय गावसोरनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ मोनफुंनांगौनि थाखाय मोनसे सावरायमेल खुंफुंदों आरो गावसोरनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ थाबैनो होनो थाखाय सरकारखौ खावलायदों। आङो दिनै बेयाव जुथुमनाय रायजो राजाफोरनि गेजेराव आरो सरकारनि सिगाङावबो आङो बुंनो गोसो जायो। माने आंहाबो फिसा हौवा सासे दंमोन, सुरज नार्जारी, आरो आं रायमनानि। दिनै बे फिसाया संसारनि बेबादि बे दावहायाव बे फिसाया गोमानानै थांबाय, थैनानै थांबाय। आरो आंहा सासे दंबावोमोन बिजामादै। बे फिसा हौवा गैयैखाय बिजामादैखौ न'आव दोनदोंमोन आरो बे बिजामादैयाबो थैनानै थांबावदों। दा आंहा फिसौ हौवासा सासे दङ बिजामादैनि। दा बेबायदिनो थैनायफोरनो बे 5 लाख थाखाखौ होगोन होननानै सरकारा बुंनायाव बिटिआर मोननायजों लोगोसे जों गोबां आसा खालायनानै लामा नायनानै दंमोन, नाथाय दासिमबो मोननो हायाखै। आरो आं बे फिसौखौ फोरोंनाय जाहोनाय आरो फिसा गैयै बेबादि न'खराव गोबां दुखु दाहाजों सोलिबोनांबाय। आरो आंबायदि गोबां बिमा बिफा फिसा गोमाजानायफोर दङ। बेनिखायनो आङो सरकारनिसिम खावलायदों जेन' जोंनो बेबादि गोमाजानाय गोबां दुखु दाहानि न'खरफोरनि गेजेराव जे जोंनो मोननांगौ मोन्थाय जोंनि फिसानि थैनि दामफोरखौ जेन' सरकारा थाबैनो होयो। आरो आङो बुंबावदों जे डकुमेन्ट हैनांगौ थानायाव, होमब्ला जोङो हैनो रोङाखै आरो रावबो खिथायाखैबो। डकुमेन्टफोरखौ हैनो रोङैयाव नामफ्राबो दा थाबोदों जानो हागौ, नाथाय सिगांनि लिस्टआव ओंखारखादोंमोन आंनि फिसा हौवा बिजामादैनाबो। ओंखायनो दा जोङो बे मिडियानि गेजेरजों जोंनि बे जुथुमनाय गोरों गोराफोरनि गेजेराव जोङो बे थालांनायफोरखौ जोङो जुथुमनानैब्लाबो बे डकुमेन्टसफोरखौ सरकारनिसिम जोङो दैथायहरफिननो जोङो आखायाव लाबाय। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। गोजोनथोंसै। सम्पथिखौ गारनानै देशनि थाखाय हादरनि थाखाय गाव जिउ गारदों। जिउ गारग्रोनायनि उनावसो बेबायदिनो थाङै थाङै पर्यायक्रमे बिटिआर सक्ति जादों। बेबायदिसो लिडारफ्रा बे बिटिआर सक्तिखौ सुबिदा मोनदों। बिसोर डिमान्ड खालामनो हादों। जुदि मार्टियार्स गैयामोनबा, मार्टियार्सआनो जाथाराखैमोनबा बिसोरो सक्तिनि थाखाय खुनुदिन डिमान्ड खालामनो हानायमोन। जे बड'लेण्ड सक्ति नांगौ, बिटिआर सक्ति नांगौ होननानै खुनुदिन डिमान्ड खालामनो हायामोन। गतिके आङो अनुरद खालायदों, आं खावलायदों जोंनि बिटिआर सक्ति बिथां प्रमद बर' आरो बिथां गबिन्द बसुमतारी बिथांमोना साननानै नायनांगौ। सेराव मोनहैखांनानै गादिखौ मोनखांनानै जुदि गलामफोरखौ गरिबफोरखौ गाज्रि मेगनजों नायोबा गादिया बारा गोबाव जोरा, बेखौ मिथिना लाखा। बेबादि गाज्रि बेबस्था खालायबा गरिबफोरखौ सुसिबा आरो भबिष्यतआव देरसिन आन्दलन खालायनांगौबा आन्दलनाथ' खालायबावनांगोन। बिटिआरआ साफिसियेन्ट नङा, आन्दलन खालायबावनांगौ आरो मानसिखौ मोननाय नंला। आं बेखौनो होननानै दोनखाबाय। जोङो माब्लाबाबो जनानै थानाया जों आन्दलनखौ खालायबाय थागोन। एसेनोसै। सिभिलसिम थांनानै दिनै जों धरनो हागोन आरो नोंसोर सारमोननिसिम दिनै क'क्राझार सेक्रेटारियेट अफिससिम थांनानै जों दिनै धरनो हागोन। जेसेबां दिन जों बेखिनिखौ मोना एसेबां दिन जोंनि खुद्रिनाया थाबाय थागोन। नङाबा नोंसिनि सायाव बहुद गोख्रों जों माबा मोनसे राहा लानाय जागोन। एसेखिनिसै सारमोन। दिनै बे आंनि बुंनायजोंनो दिनै बे गासै रायजो राजाफोरनि ज' जानानै लानानै आंनि बुंनायल' नङा, रायजोफोरनि थाखाय आं जानानै दिनै नोंथांमोननिसिम दिनै बे खोथाखौ आं बुंहरनाय जादों। सार दिनै बेखौनो नोंसोर थाबैनो गोख्रै सेस्था लानांगौ जाहाथे जोंनि एनडिएफबि मुंख्लं जानायफोरनि न'खरा दिनै मोजाङै मोजां सान्थि भाबै संसार जानो मोनो। जा नोंसोर जे अनसुंथाइ होनायजोंनो आरो बेनि गेजेराव
नेक्स्ट टाइमाव नोंसोर जे थैनाय मुंख्लंफोरनि न'खराव सासे नङा सासे साख्रि होनायनि खोथामोन दिनै बे खोथाया बबाव दोनखोमालांखो सार बबे दैयाव फोजावहरखो दिनै बेखौनो जोंनो नांगौ एसेखिनिसै सार धन्यबाद साबायखर